खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनै बे भिडिअआव जों मोनथिनो हागोन दि बे स्नेक प्लेन्टनि सोमोन्दै। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय आरो जायफोरा गोसो गैया बिथांमोना स्किप खालामनो हागोन। सासे आगैया कमेन्टआव बुंहरनाय जादोंमोन जे आब' स्नेक प्लेन्टनिबो भिडिअ लाबो होनना, बेखायनो जों दिनै बेनि सोमोन्दै नायबिजिरनायनि गेजेरजों बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेखायनो बयखौबो भिडिअनि जोबनायसिम नायलांगोन होनना आसा खालामबाय आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0खौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे जेब्ला जों बेबादिनो भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। जों जेरै समायना रमायना फिसा फिसा लाइफां बा बिबार बारिखौ नुयोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनो। लोगोफोर, बस्तु शास्त्रनि बादियै बेबादिनो गोबां लाइफांफोर दं जायखौ न'आव दोननाया जोबोर मोजां आरो खायसेफोरखौ न'निफ्राय गोजानाव दोननायखौ फोरमायथिनाय जायो, जायजों न'खराव खुसियै बारलाङो होनना मानिनाय दं। बेफोर लाइफांफोरखौ जेब्ला थि जायगा आरो थि दिगाव दोनो अब्ला न'खराव सान्थिया सोरजिजायो होनना बुंनाय जायो, जेरै मानि प्लान्ट, लाकि बेम्बु बेफोर। आरो बेनि गेजेरावनो स्नेक प्लेन्टआबो मोनसे। जों जोंनि न'खौ समायना नुखांहोनो थाखाय लिभिं रुम अदेबानि खायसे जायगाफोराव गायनानै दोननाय नुनो मोननाय जायो, जायखौ जों मोनथिनाय जायोदि बेबायदि गायनायजों बारहावाया गोग्गो जायो होनना। नाथाय जों बे लाइफांखौ न'आव लाखिनाया मोजां ना गाज्रि बेनि सोमोन्दै मिथिना लानि। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ ससेल' नायनानै जानला मेनला कमेन्ट लिरहरनो नाङा। नोंथांमोनखौ बयखौबो भिडिअखौ सिरिबाङै जोबजासिम नायजोबलांगोन होनना आसा खालामबाय। जों बस्तु शास्त्रनि नोजोरजों नायोब्ला स्नेक प्लेन्टखौ मोजां दिगथिं गायनानै दोनोब्ला जोंनि न'खराव गोजोन खुसि लाबोनानै होफैयो होनना मोनथि मोननाय जायो। सरासनस्रायै न'खरनि सान्थिनि थाखाय जेरै मानि प्लेन्ट बेफोरबायदि लाइफां हारिखौ न'आवहाय लाखियो, बेबादिनो बे स्नेक प्लेन्टखौबो न'आव मोजां थावनियाव गायना दोनोब्ला जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। मानो होनोब्ला बे लाइफाङा जोंनि न'खराव बारबोनाय गाज्रि बारहावाखौ जानगार खालामना मोजां बारहावाखौ लाबोना होफैनाय जायो। बस्तु शास्त्रनि नोजोरजों बे लाइफांखौ जों जेब्ला जोंनि उन्दुनाय खथायाव गायना दोनो अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बेजों हौवा हिन्जावनि गेजेराव सोमोन्दोआ राफोद जायो आरो सानफ्रोमबो दावराव दावसि नांज्लाय खमज्लायनिफ्राय रैखाथि मोननो हानाय जायोनो। आरो फारसेथिं न'खौ समायना नुखांहोनो थाखायबो बेखौ गायनानै दोननो हायो। सरासनस्रायै बे लाइफांखौ थांलाय फैलाय बयबो नुनाय जायगायाव गायना दोननाया जोबोर मोजां। जाय लाइफाङाव सानफ्रोमबो गासै न'खरनि सुबुंफोरनि नुथाया गोग्लैयो अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना मोनथिनाय जायो। गुबैयै माबादि थावनियाव बे लाइफांखौ गायना दोननाया मोजां होनोब्ला लिभिं रुम बा बेडरुम बा थांलाय फैलाय दरजा मोखाङाव बे लाइफांफोरखौ दोनोब्ला जोबोर मोजां। आरो जेब्ला उन्दुग्रा खथायाव दोनगोन अब्ला बिसनानि सेराव थामहिनबा बिसनानि एसे आलादा जायगायाव दोननाया मोजां। आरो बेजों लोगोसे फरायसाफोराबो गावनि स्टाडि रुमाव गायना लायोब्ला बेजोंबो मोजां बारहावाखौ मोननो हायो होनना मोनथिनाय जायो। बस्तु शास्त्रआव बुंनाय जायोदि बे लाइफाङा धोनजोंबो सोमोन्दो थानाय जायो होनना, जाय लाइफांखौ गायनायनि उनाव न'खरनि थानाय जानाय लाइफ स्टाइलाव मोजां राफोद थासारि सोरजिजानाय जायोनो। फै दानिया मोनथिना लादोनि न'आव स्नेक प्लेन्ट गायनायनि थि दिगा बबेयाव, अदेबानि जों बे लाइफांखौ बबे साइडथिं गायना दोनोब्ला जोंनि थाखाय मोजां। बस्तु सिद्धान्तनि बादिब्ला बेखौ खोला सानजा मोननैजों नांजाबनाय खनायाव थामहिनबा सोनाब आरो खोला नांजाबनाय खनायाव गायना दोनोब्ला जोबोर मोजां। बुंनाय जायो जेब्ला बे लाइफांखौ गायगोन अब्ला बेनि सेराव गुबुन लाइफांफोरखौ खाथियाव गायना दोननो नाङा होनना। गुबैयै जेब्ला बे लाइफांखौ खोला सानजा खनायाव गायो अब्ला बेजों न'खराव धोनखौ बारायहोनो हानाय जायोनो। आरो
मोजां बारहावाया सोरजिजानाय जायो होनना मोनथि मोननाय जायो। आरो जेब्ला सोनाब आरो खोला खनायाव गायना लाखियो अब्ला सावस्रिजों सोमोन्दो थानाय मोजां बारहावाखौ फोरमायथिनाय जायो। आरो जेब्ला उन्दुग्रा खथायाव गायना लाखियो अब्ला मोजां निन्द आरो मोनानि समाव लाइफाङा हगारनाय मोजां अक्सिजेनखौ मोननो हानायखौ फोरमायथिनाय जायो। आरो जेब्ला जों बे लाइफांखौ थांलाय फैलाय दरजा मोखाङाव गायना दोनगोन अब्ला बे लाइफाङा जोंनि न'नि गाज्रि बारहावाखौ जानगार खालामनाय जायो होनना मिथिनाय जायो। हायोब्ला जों बे लाइफांखौ एसे सान्दुङा इनडाइरेक्ट एसे खम नांनाय जायगायाव दोननो हायोब्ला मोजां। आरो बेखौ जेब्लायबो साखोन सिखोनै गायना दोननाया मोजां। आरो जेब्लायबो गुबुन लाइफांफोरनिफ्राय गोजानाव दोननाया मोजां। मानो होनोब्ला जेब्ला जों बेजों लोगोसे गुबुन लाइफांफोरखौ जयै लाखियो अब्ला बेजों गाज्रि बारहावाया सोरजिजानाय जायोनो। बेबादिनो खायसे सुबुंफोरा बेखौबो बुंनाय जायोदि बे लाइफांखौ न'आव गायना दोनोब्ला न'खराव नांज्लाय खमज्लाय जायो, गाज्रि बेबादि होनना। नाथाय बस्तु शास्त्रआव बेखौसो फोरमायथिनाय जायोदि बेखौ न'आव गायना लाखियोब्ला न'खराव सुख सान्तिखौ लाबोना होफैनाय जायो होनना। आरो गोबां सुबुंफोरा बेखौबो बुंनाय जायोदि बे लाइफांखौ गायना दोनोब्ला न'आव जिबौ फैनो हाया बेबादि। बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला नंगौबो बुंजागोन। मानो होनोब्ला बे लाइफांनि गोख्रों मोदोमनाया जिबौ हारिनि थाखाय एसे आलादा पयजन सिस्टेम फिल खालामनायनि थाखाय बे जिबौफोरा गोजानाव थानो गोनां जायो होनना मोनथिनाय जायो। डाइरेक्टलि बेखौ गायोब्लानो जिबौफोरा फैनो हाथारा बेबो नङा। जानो हागौ जेब्ला बे प्लेन्टनि स्मेलखौ जिबौफोरा मोनदां हायो अब्ला बेनिफ्राय गोजानाव थानो नाजायो। सरासनस्रायै बे बिथिङाव बेखौ गायब्लानो जे न'नि बेन्दोंआव जिबौ फैनाय नङा बेखौ जेबो बुंनो हाया। जायखिजाया खायसे लाइफांफोरनि गोख्रों मोदोमनायखौ जिबौ हारिया थावरिनो हाया जायोनो। जास्ट बेल'। बे लाइफांनि सांग्रांथि महरै बेखौ उन्दै गथ'फोर आरो न'नि जिब जुनारनिफ्राय जानगाराव थामहिनबा बेसोर मोनहासयै जायगायाव लाखिनाया मोजां होनना बुंनाय जायो। जेब्ला बे स्नेक प्लेन्टआ देरदोखोन देरनानै बिबार बारगोन अब्ला बेखौ बयनिख्रुइ साबसिन होनना बुंनाय जायो। जेब्ला जों बे प्लेन्टखौ समायनायै सोमखोर बेबादि जानानै थाबाय थाजानो लुगैयो अब्ला बेयाव बांद्राय दै होनायनि गोनांथि गैया। 1 मान्थआव जास्ट खनसे बा खननै बा खनथाम बेबायदि होयोब्ला मोजां ओंथि फोरमायनाय जायो। आइ होप नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों स्नेक प्लेन्टनि बागै एसेब्लाबो मोनथिनो हाबाय। आरो जानो हागौ बे लाइफांजों रिलेटेड थानाय गोबां मोनथि मोनस्लाबै खोथाफोर दंबावो। नोंथांमोना बेनि सोमोन्दै आरो मायबाफोर मिथिनो हाबावब्ला कमेन्टआव शेयार खालामलायबानो जाबाय। आरो जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामलायबानो जाबाय जाहाथे गोबां बेनि सोमोन्दै मिथिहायै सुबुंफोराबो बेनि सोमोन्दै मिथि मोनो। लोगोफोर जायफोरा भिडिअनि जोबनायसिम गोसो गुदुङै नायजोबलांबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय।